बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमबो दिनै बे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा राभा बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशननि बोसोरारि जथुम्मा जि 31थि बोसोरारि एनुवेल कनफारेन्स नैबे कनफारेन्सआव आंबो बाहागो लाफैदों आरो बिनिनो माखासे हाबाफारि आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो हास्थायगोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादों आरो जुदि नोंथांमोना जि इसोरखौ खुलुमनाय जोंहा राभा कमिउनिटि बिथांमोननि इसोरखौ खुलुमनाय हाबाफारि आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नायलांदो लोगोफोर जोंहा आरो बेयाव बिदिनो बर' बेप्टिस्ट कनभेन्सननिफ्राय गोबां मण्डलिफोरनिफ्रायबो फैनानै बाहागो लाफैदों नोंथांमोना नुनो मोनदों आरो आङो दिन्थिलांनो हास्थायगोन लोगोफोर नायलांबाय थादो आरो ना माबायदि जायो हाबाफारिया बेयावनो जादों नै गोथार खुलुमसालि नङा नैबेयावनो जा 31थि एनुवेल कनफारेन्स राभा बेप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएशन भेनु जा बियो जादों कुमरामाखा बेप्टिस्ट चार्चआव जादों आरो दा लोगोफोर आङो बिदिनो सिंनि नुथाय आरो हाबाफारिफोरखौबो आङो दिन्थिलांनो हास्थायगोन लोगोफोर नायलांबाय था आरोना नोंथांमोना दे अब्ला फैदो आंजों लोगोसे जोंहा दायो सिङाव प्रेजेन्ट वार्शिप जाबाय थादों आरो बिदिनो माखासे हाबाफारिफोरा सम बायदियै जालांबाय थागोन आरो जोंहा गोबां दासो फैदों बाहागो लानो नैबे हाबाफारियाव आरो आंबो लोगोसे बिथांमोनजों सिङाव हाबनानै नोंथांमोननो दिन्थिलांनो हास्थायगोन लोगोफोर दे अब्ला फैदो হয় প্ৰভু মই যিবিলাক ভুল অপৰাধ কৰিছোঁ পাপ অপৰাধ কৰিছোঁ তুমি মোক ক্ষমা কৰা আজি এটা সুন্দৰ মুহূৰ্ত দিছে মই প্ৰথমে ঈশ্বৰক ধন্যবাদ দিছোঁ আৰু আমন্ত্ৰিত আলহীসকল নিমন্ত্ৰিত আলহীসকল আৰু
নৃত্য দলটিলৈ ঈশ্বৰে আশীৰ্বাদ কৰক, তেওঁলোকক সুস্বাস্থ্য দিয়ক। এই সময়ত আমি পিছৰ কাৰ্যসূচীৰ ফালে যাব বিচাৰিছোঁ। এতিয়া আমি Yang
বেলেগ বস্তুক আগস্থান দি আছো কিবা এটা বস্তু প্ৰত্যেকৰ জীৱনত আমাৰ এনেকুৱা কিবা বিষয় থাকে যিটোক আমি ঈশ্বৰতকৈ বেছি ভাল পাওঁ আপুনি ৰাতিপুৱা শুই উঠি প্ৰথম কি কাম কৰে আমাৰ প্ৰত্যেকৰ জীৱনত এনেকুৱা কিবা এটা যদি আছে যিটো বস্তু আমি ঈশ্বৰকে আগস্থান দিছো আপোনালোকে বহুত বুজাই দিয়ক কিবা নহয় কিবা এটা আছে যিটো ঈশ্বৰৰ বাক্যত কি নাই সেইটো আপুনি